खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं सुजुमा बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय हायद्राबादनि 8 बोसोरनि हिनजावसाया नैथि वर्ल्ड रेकर्ड खालामदों। 70 इन्ड'-चाइना डिप्ल'मेटिक टाइज बोसोरसालियाखौ जथुमनो फोसावनाय जाबाय। आसामनि साहा हागिरि हारिनि मोनथायखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि। पलार सेटेलाइट लॉन्च भेहिकल दैथायहरनो साखाफारा। झारखन्डआव महेशनि गाग्लोबनायाव सा 6 सुबुंनि जिउ गोमादों। दानिया फैदों आबुं रादाबाव। 23 नबेम्बर खालारखालि भारतनि हायद्राबादाव थानाय 8 बोसोर बैसोनि हिनजावसाया पि.डि.भि. सारुदाया बुहुमनाङै जारिमिन एबा वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। गाहायै सारुदा बिथाङा हायद्राबादनि तेलेंगाना सिङाव थानाय गीतांजलि हाई स्कुलाव फरायोमोन। बिथाङा बुहुमनाङै बिगियानारि अर्गानाइक आरो इन'क्जिरि जिरादखौ लाना गाव सोरजिथाय दिन्थिफुंनायाव गावनि जिउनि जारिमिन सोरजिनाय जायो। बिथांनि बेबायदि उन्दै बैसोआव हादरनि मुंखौ सोरां खालामनायनि थाखाय हादरनि पि.एम. नरेन्द्र मदिआ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। 23 नबेम्बर खालारखालि गोदान दिल्लीआव 70थि भारत आरो चीन हादरजों उफ्रा सोमोन्दोआरि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ बोसोर 11 आरो 12 अक्ट'बर खालारखालि मामाल्लापुरामाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो चीन हादरनि प्रेसिडेन्ट एक्स जिनपिं बिथांमोना सावरायनाया थि खालामो। बे सावरायलायनायाव गोबां आयदानि 70 बोसोरनि थासारि, हारिमु, धोरोमारि, फालांगियारि फोजौथाय, सोरगिदिं सीमा आरो रैखाथि हानजा बायदिनि सायाव लाना बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाय जायो। 24 नबेम्बर खालारखालि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला आसामनि साहा बागानारि हारिफोरनो सोलोंथाइ मोनथायखौ फोसावनाय जाबाय। गाहाय आसामनि गिबि मन्थ्रिया बागानारि श्रामिक कल्याण दिवस फालिथाय नुजाथि होना बे फोसावथायखौ फोसावबोदों। बिथां सी.एम. नि सानस्रि बादिब्ला आसामा बागानारिफोरनि नाजानायजोंसो साहा आबादाव बुहुमनां आसाम मुं जादों। बेनिखायनो बागानारि 10,000 लाइमोननो 20,000 रां आरो मेट्रिक एच.एस. जागिरि लाइमोननो 10,000 इयुनखौ सोरां खालामनो रां होगोन होनना फोसावबावदों। 23 नबेम्बर खालारखालि चेन्नाईआव पि.एस.एल.भि. रकेट दैथायहरनो थाखाय साखाफारा। गाहायै बे रकेट दैथायहरनायाव 14थि जाबाय। सुलु मोनबावनाय बादिब्ला 27 नबेम्बराव अन्ध्र प्रदेशनिफ्राय श्री हरिकोटाल रकेट दैथायहरनाय जागोन। 24 नबेम्बर खालारखालि झारखन्डनि एसेम्बलिनि साखाथियाव महेशनि गाग्लोबनायाव सा 6 सुबुं जिउ गोमायो। बेबायदि जाथायखौ नुना नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा स्पेशेल टीम खालामना दायनिगिरिखौ संदांनो बिथोन होदों आरो सुलु मोननाय बादिब्ला बेफोर गासैबो दायनिगिरिखौ साखाथियाव थानाय थागिबिफोरखौ होनना फोरमायदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।